गोदान भिडिअ'आवहाय बरायनानै लाग्रोबाय। बे टपिकखौ लानानै हरखाबै फैनाय जादों आरो गोबां दुखु मोनदों दा सिटुएसन सोलिबाय थानायखौ। ससियेल मिडिया खेवोब्लानो माने प्रब्लेमल' नुयो आरो मालाबाबो मोजां कन्टेन्ट, मोजां साननाय मावलांनायनि माने टाइमखौनो मोनला बायदि जाहैबाय। माने खालि बेफोरखौनो एक्सप्लर खालामनो गोनां जाबाय थायो। दा जाय जोंनि समाजाव सोलिबाय थादों, नट अनलि जोंनि बर' हारिनियावल' बियो दा बिजों सोलायनाय फरायनायनि इंराजि सोनायनि बाथ्रा। थाखो 3निफ्राय 12 थाखोसिम मा साइन्स आरो मेथ्सखौ इंराजिजों फोरोंनांगौ, जाय बिजोंनि थाखाय गोबां बर'नि सुबुंनि जिउ गोमाबोदों। लिरनाय हांखोनि थाखायबो गावजों गाव दुखु मोनलायनाय जादों। दा बेखौथ' जों हथात गारनो हाया। फरायसालियानो दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै, फोरोंगिरियानो गैजोबा, आरो बेयावनो बेलेग आरो जोंनि गेदेमा प्रमद सार। गोबां फरायसालि थायोब्ला प्रब्लेमसो जायो होननानै बुंदों। प्रब्लेम जायो। आं माखासे जारिमिन खिथाहरनि, माखासे फेक्टसफोर, सैथो बाथ्राफोर। जोंनि बर'नि डिमान्ड सा ब्रह्मपुत्रनिफ्राय लानानै भुटान सेरफांसिम खमैबो 50-60 किल'मिटारसो गोजान जायो। नाङा मोनसे आनसलिकनि खोथाखौनो बुंगोन आङो। जोंनि रेलवे स्टेशननिफ्राय लानानै भुटान हाजो बा अरुणाचल हाजोसिमनि बेसेबांसिमनि गेजेराव इन बिटुइनाव थायो 30-25 किल'मिटार। बिनि गेजेराव दिनैसिम मोनसेबो गभार्नमेन्ट स्कुल गैया। एमइ लेभेल आरो हाइ लेभेलनि स्कुलफोरा दंथारोबाबो एलपि स्कुल, जाय स्कुलाव दिनै फोरोंगिरियानो गैबावा। अब्ला बबे स्कुलखौ गोबां नुखो प्रब्लेम जानाय नुखो? नोंसोरबायदि आसाम गभार्नमेन्टजों मिलायनानै एलायन्स सरखार दानानै फरायसालिनि हालोदफोरखौ नायालासै, खामानि मावालासै, बबे स्कुलाव बबे गामियाव स्कुल दं, सरकारि जाथावनांगौना जाथावनाङा बेफोरखौ सार्भे खालामालासिनो, डिमान्ड खालामनानै, मावालासिनो थानानै दिनै बर' समाजनि गेजेराव सोरबा इउएन एकाडेमि, बाथौ आश्रम, दैमालु आश्रम, ख्रिस्टियान आश्रम, डायमन्ड, एन्थनी बायदिसिना स्कुलफोरखौ गायसननो गोनां जादों गथ'नि फरायनायखौ दोनथ'नो हाया होननानै। बेबो जोंनिनो बर' बिजोंजों, खुनु इंराजि नङा। दा बैफोरखौ सानालासै बेफोरबायदि हथात डाइरेक्ट बुंनायफ्रा गोरोन्थि जादों। आरो जाय रावनि थाखाय, जाय बिजोंनि थाखाय रोजा रोजा बर' हारिनि, बर' सुबुंनि जिउ जोबबोदों, जोंथ' बेखौ नागारनानै होनो हाया। बुंनो थाङोबा बोरैबा आं मोजांबो मोनदों। नाजावनानैथ' लाया, नंगौ मानिबाय। नाथाय बे इसुखौ आसाम सरकारा बरनना होनायाव आं एसे जोंनि बर'नि गेजेराव खौसेबो नुदों। मोननै मोनथाम आफादफ्रा खौसे जानानै बाथ्रा बुंलायनाय, एबसुनि आरो ओरैजाय साइथ'नि माखासे माननि आफादफ्रा खौसे जानानै बाथ्रा बुंदों। नाजागोन, जों बेखौ मानिनानै लानो हाया, ग्रेन्ड आन्दालन खालामफिनगोन बायदिसिना खोथा बुंदों। थिग बिब्दिनो बेनिल' खोथाखौ दोनथ'नानै, बे प्रब्लेमखौ दोनथ'नानै बड'लेण्ड डिमान्ड होन, जिखुनु डिमान्ड, बेफोर डिमान्डआवबो जुदि जों खौसेयै गासैबो आफाद, एनडिबि, एबसु, बिएलटि, एनएलएफबि, इउबिपिअ, मा आफाद दं, पिटिसिए, बेफोर आफादा खौसे जानानै जुदि जोङो बड'लेण्डखौ डिमान्ड खालामोबा जों बेखौबो मोननो हागौ। न' डाउट बड'लेण्डआ जोंनि भारतनि कनस्टिटिउसनाव मोनसे हारिनो, मोनसे धोरोमनो, मोनसे जाथिनो बड'लेण्ड होनाय, बेफोरबायदि लेन्ड होनायनि एक गैया, राइट गैया, मानिबाय। नाथाय जोङो आसाम सरकारजों गोरोबा होननानैनो जुदि जों ओंखारथारनायब्ला, समायखिरा जाथारनायब्ला, दा जुदि बड'लेण्ड डिमान्डआबो फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ जाबायब्ला, अब्ला जोङो आसामनि ट्राइबेलफोरखौ लानानै, बर', गार', राभा, मिसिं ट्राइबेल आन्थाखौ लानानै पिटिसिखौनो जों सापर्ट होनानै जों पिटिसिबोथ' जों डिमान्ड खालामनो हायो। दा गासै डिमान्डआव जों खौसे नङाबा, इउनिटि नङाबा, जों जियानो डिमान्ड खालाम,
आरो दा जोंनि स्कुलनि प्रब्लेम बेखौबो जों सल्भ खालामनो हानाय नङा। हागोन, एसामिसफोरनिबो प्रब्लेम दंखाय, गासिबनिबो प्रब्लेम दंखाय बे स्कुलनि प्रब्लेमखौ जों मावफुंनो हागोनबो जानो हागौ। नाथाय जोंनि पार्सनेल बर' हारिनि प्रब्लेमखौ जों खौसे गैयाबा, जोंनि आफादफ्रा खौसे गैयाबा जों हाया। सासेल' मानसिया हाजार जन डिमान्ड खालामग्रा लिडारफोरजों सोर सासेजों गावबाय थानो? जों रायजोआथ' खौसेखा। नोंसोरबायदि आफाद दाग्रा, नोंसोरबायदि गिदिर गोलाव मेलेमजिबिनि सुबुंफ्रासो खौसे गैया। दा बेफोरबायदि प्रब्लेम माने जाबाय थादों आरो हारिनि गेजेराव। दा गासै प्रब्लेमखौ जों सल्भ खालामनोबा जों खौसे जानांगोन। बे मास्ट बि जोंनि खौसेयासो जोंनि एनार्जि सिटि। इउनिटि इज द एनार्जि सिटि ना, मोनसे बाथ्रा ओरैनो सिम्पोलाव। बे जोंनि बर' समाजाव ओरैबायदि सुबुंबो दं, गैया नङा। जोङो इंराजिजोंबो फरायो, एसामिसजोंबो फरायो, हिन्दीजोंबो फरायो। बिमा बिफाया जेराव स्कप होयो, लाइफ जानायखौ नुहुरो, हेफाजाब होयो, बैफोरबायदियाव सोरबा हिन्दीयाव सोरबा इंराजियाव फरायहैयो, नंगौ, न' डाउट। आरो एसामिसावबो फरायो। एसामिसाव बेनि थाखायनो फरायो जे बै जायगानि, बै स्टुडेन्टनि, बै फरायसानि जायगानि पपुलेसनखौ नायनानै, जाय जायगायाव बर'नि रायलायनाय खम, रायलायनाय गैया, बैफोरबायदि स्कुलाव बर' बिजों गैया, बैफोरबायदियाव जोंनि बर'फ्राबो एसामिसजों फरायो। बर' बिजोंजों जों फरायथारनांगोन, खारन जोंनि खाफाला गासिबनाबो एखे नङा। सोरबा इंराजिजों, सोरबा हिन्दीजों, बबेबा दिल्लीयाव, सोरबा मुम्बाइआव, डुबाइआव बिदि थांना फरायहैनाय जोंनाव बेबायदि गैया। दा जाय प्रब्लेमनि गेजेरजों जों खौसे एसे एनै नुहुरदों, बैफोरबायदि खौसेखौ जाहाथे गोलाव सम गासैबो आफादखौ लानानै बानायो जेन, जाहाथे जोंनि फैबाय थानाय समा मोजां जायो, फैबाय थानाय जेनेरेसननो माबा मोनसे होलांनो हायो। बे समाव सोरबा एबसु, एनडिबि, बिपिएफ, इउपिपिएल बेबायदि बुंनायनि खोथा नङा। मानो होननानै बुङोबा हारिया बहुद गोथौ हाखराव गोग्लैलांगासिनो दङ। जोंनि हारिखौ जों गोग्लैनाय नुदोंबा जोंनो थिखांना लानांगोन। गोग्लैलांथारनानै जेब्ला हजिख्राव हरगोन, गुबुना हाब्राङाव थानानैसो मिनिहरबाय थागोन। नोंखौ बासायनो थाखाय दान्दा मोनसे, दिरुं मोनसे हरनाय नङा। बे आंनि अपिनियननिफ्राय मोनसे खोथामोन। नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। बेनि बारै नोंथांमोना मा सान्दों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै बुंहरथा। आरो प्लिज साबस्क्राइब एन्ड बेल आइकनखौ दाबावथार, फैबाय थानाय भिडिअफोरखौ मोननो थाखाय। आरो भिडिअआ गोबां मोजां जालांबाय थागोन। आं गावनि टाइमखौ दा माने होनो हायाखै, बेलेग खामानियावहाय नांथाबनानै दङ। गोजोन्थों, जै बर' हारिनि।